ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों एबसुनिफ्राय माने रिलिज बा एबसुनिफ्राय बिदाय बिदों गाबै गाबै प्रिति नार्जिनारिया एनिथिं एमजिनि सायाव माखासे गोबांथार बाथ्रा बुंदों नोंथांमोना सिगांनि इन्ट्र'आवनो नुखादों आरो लोगोसे जोंहा एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो गावनि बिबान नागारनायनि सायाव माखासे गुवारै फोरमायना होबावदों दा दिपेन बर'नि जिथुनाखि बिबान नागारथारनाय मा समाव जागोन आरो बबे समाव जाहैगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामो आरो बिनि सिगां सिगां आं नोंथांमोननो एनिथिं एमजिनि सायाव प्रिति नार्जिनारिया माखासे गाबै गाबै खोथा फोरमायनाय नैबिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन दा नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ फुरा नायजोबालासे सा ससेयाव नोंथांमोना कमेन्ट दाखालाम मानोना नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय अब्लासो बुजिनानै मोनगोन खिन्थु आङो प्रिति नार्जिनारिया बुंनाय भिडिअ जोबोर गोलाव 30 मिनिटनिबो गोलावसिनमोन खोमा ना 20 मिनिटनिबो गोलावसिन जाय हक आङो ओरैनो 1 मिनिटसोल' लादों आरो नोंथांमोनाथ' गोबां नुखाबाय आं सेकेन्ड चेनेलावबो होदों नन बिटिआर सनितपुराव नङा होमबा बेयाव थांनानै नायहैब्ला नोंथांमोना निस्सय बुजिनानै लाजोबनो हागोन दा जाय हक एनिथिं एमजि आरो प्रिति नार्जिनारिनि दा साननैसो गोबां भाइरेल जागासिनो दं ससियेल मिडियायाव बिथांजोआ बिथांखौ बुङो बिथाङा बिथांजोखौ बुङो नाथाय बाथ्राया सोर सासेनाव सैथोआ दङ जों बेखौ दाबो रावबो हमनो हायाखै नाबले बिथांमोना जों नायगिरि भिउवार्सफोरखौ बा पाब्लिकफोरखौसो जाम्बा जाम्बि खालामगासिनो दं नामा माबा मोनसे बिसि फिसाय रायलायखानायनि गेजेरजोंसो मोनसे फावथिना खालामदों नामा होननानैबो गोबाङानो बुंगासिनो दं आरो गोबाङानो कमेन्ट हरदों नाथाय आं बुंनाय बा आं साननाय बाथ्रा बे नङा आङो जाय सुबुङा दुखुआव गोलैदों बेजों आं दुखुआव थाफानो लुगैयो जाय सुबुङा मिनि खुसियाव दङ इन्टारेस्टआव दङ बेजों आं इन्टारेस्टआवनो थाफानो लुगैयो दिनै आं फोथायदों बा आसा खालामदों एनिथिं एमजिजों प्रिति नार्जिनारिजों गोबां दुखु जाल्लायाव दङ होननानै नाथाय बिथांजों मोनहा बा बिथांमोनहा माबोरैबा खौसे जाफिननो हागोन बिनि थाखायसो आं सिन्था जागासिनो दङ आंनि बिथांमोना खौसे जाथों होननानै आंनि साननाया बेनो जे बिथांमोना जाहाथे गाव गावसिनि पार्सनेल न'खरनि संसार जानायनि मेटारफोरखौ जाहाथे ससियेल मिडियायाव जेबो दा बुङालासे बा बुंलायलायाजासे बिथांमोना अफलाइनजोंनो फेस टु फेसनो बिथांमोना समाधान खालामनायनि गेजेरजों आलो गोजोन संसारखौ जालायफिनो बा रुजु रुमु मिलायलायनानै न'खर संसारखौ दैदेनलांफिनो आं बेखौसो आसा खालामदों गोबांथार खोथा दङ बुंनो थाङोब्ला बिथांमोनहा न'खरनिबो गनायलायै आरो दिनै प्रिति नार्जिनारिखौ एनिथिं एमजि बिथाङा मोजां मोननाय गैला माला होननानै सोरबा उदालगुरिनि सिख्लाजों मोजां मोनलायखानाय दंमोन गथ' सासे गारलायनाय जादोंमोन मोजां मोनलायनाय समाव नैबेफोर माने जानानै थांनाय बाथ्रा दिनै बे जानानै थांनाय बाथ्राखौनो रायखांलायोब्ला जेरै एनिथिं एमजिनि जानानै थांनाय बाथ्राखौ रायखांबा नों प्रिति नार्जिनारियाबोथ' बै समाव गुबुनजों हाबा जानो थाखाय रेडि जाखाजोब्बायमोन रिं मिरिज जाखाबायमोन होननाय जों खोनानो मोन्दों दा बेफोराव नोंथांमोना मा सोलिदों मा सोलिया बेफोरखौ ससियेल मिडियायाव फोरमायनानै जेबो लाब गैया बे मोनसे सेंग्रा सिख्ला बैसो समाव जाय जानाङै जाथायफ्राबो जानानै थांखायो बेखौ बयबो बुजिगौ नाथाय दिनैनि दिनाव नोंखौ जे एनिथिं एमजिआ थगायनाय बायदि खालामनानै लाबोनाय जाबाय 2 बोसोर जाबाय फुराना गार्लफ्रेन्डजों गारलायनाया होननानै नाथाय संसार जाखांनायनि उनाव गथ' सासे मोनखांनायनि उनावसो नोंथांजोआ जे बै सिटखौ खालि खालामना होफिननांगौ बा बै सिख्लानो नोंनि जायगाखौ हगारफिननांगौ बे नङा नोंथाङा गोबाव सम बा 1 इयारसो नोंथाङा बिनि सिटखौ स्कप खालामना लाखाबाय नोंथांमोना सानैजों सासे गथ'नि मोखां नुखाबाय अब्ला दिनै नोंथांमोना मानो हगारनांगौ बेथ' माने गनायथाव नङाना दा आं बेखौसो सानो नोंथांमोना जाय हक जिखि जाया मानो नोंथांमोना मिलायलायनानै संसारखौ जालांफिन आरो नोंथांमोननि बेफोरबायदि न'खर संसारनि दावराव दावसिखौ बारंबार ससियेल मिडियायाव दा लाबबाय डाटा आङो गोबांथार बुंदों बिमा बिफानिबो माखासे गोरोन्थि थायो सेकेन्ड चेनेलाव थांनानै नायबा निस्सय नुगोन हयथ' आंनि बुंनायफ्रा गेना गोरोन्थिबो जादों जानो हानाय बेयाव नोंथांमोना जाहाथे निमाहा होलायबानो जाबाय गोरोन्थि जादोंबा स' आं बारा गोलावखौ बुंला अब्ला नोंथांमोना निस्सय बुजिखागौ जोंहा सिगांनि भिडिअ इन्ट्र' बायदि नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै लादो जोंहा एबसुनि दिपेन बर' बिथाङा गावनि आफादगिरि बिबानखौ नागारगोन ना नागारमारा नैबिनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन आरो बिथाङा मा समाव रेजिगनेसन लेटार गथायामोन एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारनो थाखाय आरो माब्लानि समाव बिथाङा एबसु बिबाननिफ्राय एंगारनो हागोन बा ओंखारनो हागोन नैबिनि सायाव गुवारै फोरमायना होदों नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनायनि उनावसो निस्सय नोंथांमोना सोर मा साननो हादों बा मा बुजिनो हाखो निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन होननासो आङो बयखौबो मिजिंथिनाय थाबाय ज' सानदों जानो हागौ दिनै एमजिआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा बेफोरबायदि थगायामोनबा आं दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन खोमा सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों नाथाय उफाय गैया रायजोफोर जिहेतु कर्ट मेरेज जाबाय हौवा हिनजाव जाखाबायबा जखन आङो संसारखौ जालांनो नाजागोनसै होननानै आङो बुंदों दे जाबाय बावगारनानै मोजाङै संसारखौ जालांदोनि होननानै आं नाजादोंमोन नाथाय रायजोफोर जानो हागौ एमजिआ दिनै आंखौ हिनजाव हिसाबैनो दिनै साननो हायासै खोमा
जायनि जाहोनाव बै आंनि गारबोनाय दिनावहाय एमजेजों लोगो मोनलायनायनि बोसोरसे सिगांनि जे आंनि जायजों हाबाया केनसेल जादों दिनै बे रिल्सफोरखौनो दिनै बियो गावनि मबाइलाव सोखोमानानै लानानैहाय दिनैनि दिनावहाय बियो गथ' गथाय संसार जाखालायनानैहायसो बियो दिनै आंखौ दायनिगिरि दिन्थिनो थाखाय बै रिल्सफोरखौ बियो आंनि स्टेडिया दाबो बाहाल दङ आरो जोबथा थांखिखौ डेलिगेट हाउसआ लागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 62थि बोसोरसालिया जुथुमामोन 13, 14, 15, 16 मार्च आरो बे जुथुम्मायाव जोंहा मोनसे जोबथा हाबाफारि थालांदोंमोन। जोबथा थान्दै मेल जोंहा बेयाव जानो गोनांमोन। खेबथाम जानायनि उनाव माने जोंहा जोबथाया आद्रा जानानै थाबाय समनि थाखाय आरो 1 दाननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जे डेलिगेट सिटिंखौ एक्सटेन्ड खालामनाय जादोंमोन बा एडजर्न खालामनाय जादोंमोन। दा बेखायनो मैया जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि केबिनेट मिटिंआव थांखि लाबाय जे फैबाय थानाय 27 एप्रिलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि लास्ट डेलिगेट सिटिं आरो बे डेलिगेट सिटिंआव सावरायनायनि उनाव रिजोल्यूशन एडप्शन जागोन आरो जि बोसोरनैनि जोंनि जि सेन्ट्रेल कमिटि एबसु बे सेन्ट्रेलनि कमिटिखौ एबसुनि संबिजित बायदियै डिजल्भ खालामनांगौ बेखौ डिसलिउशन खालामनाय जागोन आरो निउ कमिटि फर्मेशननि हाबाफारि जागोन। दा बेखायनो 27 तारिखनि हाबाफारियाव जोंनि जि दतमानि बड'फा फोथाराव खुंनाय बे जुथुम्मायाव जायफोर थान्दैफोरा रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन बे गासै थान्दैफोरखौ जिल्ला दखरा दालाय बा इउनिभार्सिटि आरो कलेज गासैखौबो जों हांख्रायनायनि गेजेरजों जोंनि जोबथा थान्दै मेलखौ जोङो खुंफुंगोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामाव आरो बेयाव रिजोल्यूशन एडप्शन जागोन। लोगोसेनो दानि कमिटिखौ डिजल्भ खालामनानै निउ कमिटि फर्मेशननि खामानिया बे खालि जागोन। आं बेखायनो बर'नि बे पर्टेल मिडियानि गेजेरजों जोंनि दखरा जिल्ला आरो जोंनि गासै थान्दैफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय आङो फोरमायहरबाय। अफिशियेल जोंनि नटिफिकेसनाबो जिल्ला आरो आनसलिक लेभेलाव थांगोन। बे खोथाखौ आङो सिगाङावबो बुंदों दिनैबो बुंफिनगोन जे आंनि माखासे पार्सनेल थासारिनि थाखाय आङो माने एबसुनिफ्राय माने रिलिज बा एबसुनिफ्राय आं बिदाय बिदों। आंनि स्टेडिया दाबो बाहाल दङ आरो जोबथा थांखिखौ डेलिगेट हाउसआ लागोन। जिहेतु 27 एप्रिलाव डेलिगेटआव गोदान कमिटि दानाय जागोन सावरायलायनानै डेलिगेट हाउसआ जोबथा सिद्धान्तखौ होगोन। आंनि आपिला थागोन आरो बे खालि रिजाल्टखौ मोननो हागोन।